पुब खान्थालगुरि गामिनि रायजोफोरा इउपिपिएल नागारनानै बिपिएफ हानजायाव हाबदों। इउपिपिएल हानजाया खामानि मावनो हायैखौ रायजो राजाफोरा मोनदांनानै बिपिएफ हानजायाव हाबदों। खाम्फा बरगयारिनि बिबुंथि। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै राजखान्थियारि हानजाफोरा गावबागाव हानजाखौ गोख्रों खालामनो जयनिं हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो 14 नं चिरां रुनिकाटा भिसिडिसिनि सिङाव थानाय पुब खान्थालगुरि गामिनि रायजो राजाफोरा खुंथायाव थानाय इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफखौ मोजां मोननानै गासै 38 नखरफोरा खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव बिपिएफ हानजायाव हाबो। बे जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफ हानजायाव हाबनाय पुब खान्थालगुरि गामिनि रायजोफोरखौ बरायनानै खौरांगिरिनि सिगाङाव बयबो रायजो राजाफोरा इउपिपिएल हानजाया जौगाखांनायनि खामानि मावनो हायैखौ मोनदांदों। 3 बोसोराव जेबो खामानि जायाखै आरो फैगौ समावबो जानाय नङा बेखौ रायजोफोरा मोनदांनानै बिपिएफजों खामानि मावलांनो हाबदों होनना फोरमायो। सरकारनिफ्राय दिनै रुनिकाटा भिसिडिसिनि इउपिपिएल सापर्टारफोरा दिनै नोंथांजों आखाइ हमलायबाय सार, मा बुंगोन बे जागासिनो दङ। बयबो रायजो राजाफ्रा दा उपलब्धि खालामदों जे इउपिपिएलनि दारैहाय जेबो जौगानाय खामानि जानाय नङा आरो थांनाय 3 बोसोराव जेबो जामाराखिसै, फैगौ समावबो जानाय नङा बेखौ बयबो उपलब्धि खालामनानै बिपिएफ दोलोजोंनो खामानि मावनानै गाव गावनि ओनसोलाव भबिष्यताव उन्नयन खालामनाय, गावनि न'खर सालायनाय, गावनि फिसाफोरनि फरायनाय दरायनाय बेफोरखौ थिग थाक खालामनायनि बयहाबो मोनसे सिद्धान्त दङ, बयनिबो गोसोआव सिमां दङ। दा बेखौ जाफुंनो थाखाय बिपिएफआव जइन जादों। दा साबैसे मानसिया जइन जादों? ओरैनो फिसा गामिसो हल बिसोरो फैदों। गार्जेनफोरखौल' जइन जादों आरो बिसोरनि न'खराव जि 3 बा 4 मानसिफोर दङ बिसोरो गार्जेना जाबाय नालाय बिसोरो गासिबो जाजोब्बाय होननानै हमनानै लानाय। बेखौ पुब खान्थालमुरि होनना बुङो। बे खान्थालमुरिनि ओरैनो फिसाथार गामि, आदिबासि गामि आरो बर' न'खरब्रै न'खरबा दङ, बिसोर गासिबो जयैनो फैबाय। सार, EM रन्जित बसुमतारिया नोंथांखौ 17 बोसोराव खामायनाय थाखाखौ जमायनानै संसार जानो सोलोंदों होननानै बुंदों सार, बेनि बेलायाव मा बुंगोन सार? बेफोरखौलाय माथो बुंलायलायनो, सोरबाया माबा मोनसे बुंब्ला आरोबाव बेनि उल्था माबा मोनसे बुंनांगौ होननानै आं साना। बिथाङा गावनि बिबेकजों बुंदों, गतिके बेखौ बुंनानैनो आंखौ माबा मोनसे बुंनो निस्सय इसारा होदों। गतिके मोजां साजेसन होनायनि थाखाय थेंक इउ।